Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। कलेज फरायनानै हिनजाव सासेखौ मोनाबालाय मा बाजावगोनलै आदा सोमला गैयालै समपासो आंनि लाइफआ बेकार। मालायफ्रा मालाय पेरेन्टाइन्स डेआव जरा जरा बेरायहैगासिनो पार्कआव मालाय रेस्टुरेन्टआव थांदों मालाय गिफ्ट सोलायदों ओमफ्राय आंहा ह न'आव थानानै मालायफोरनि सिरियास नायबाय था फेसबुकआव नायबाय था फेसबुक सिरियास जोङा होमबा नालाय बेखौ नायबाय था वाट्सएप सिरियास नायबाय था गैयालै जाम्बा जासिगोन आं बिदि मालायखौ नायै नायैनो हर कुत्ते का दिन आता है जालायो हो अबाव दिन फैनो अपना टाइम आएगा जालायो गस्लाफ्राव अबाव टाइम फैनो हर दा मोजां टाइमावनो गैखाया अबे बाराव टाइम फैबावनांगौ जाखो आंनि बे जिउ मोनसेया बिदिनो बोरायनानै सेस जासिगोन बायदि मोनबायला बोरायनानै एक्सपायार जासिगोन बायदि मोनबाय आं गैला बिदिनो थांसिगोन खावब्लानासो मालाय खाफाला मोजांथारलै मालाय मैनाथि दङ आंना ह मैनाथि रावबो गैया ओइ आंखौ बोराय नुयो नामालै हो आंखौ बोराय नुथारो नामाब्रा आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय गाहायाव आंखौ बोराय नुयो नामा ओंखायनो आंखौ सिख्लाफ्रा नाया नामारा माथो आंलाय सेंग्रा बायदिसो मोनो ना आंखौ बोराय नुयो बेखायनो सिख्लाफ्रा आंखौ नाया दाख्लै सिख्लाफोर सासे एदावहैबाय आङो आबौसो होनबायरा हे गैला सा लाजिनानै मोखां खोबनानै फैफिनदों आङो नोंथांमोना खोन्थाहरलाय आंखौ बोराय नुयो नामा कमेन्टआव खोन्थाहरलाय कमेन्टआव हाब आंना खावब्लानि बायदि मैनाथि दंमोनबाथ' आराम पार्कआव थांनानै गलाब बिबार होलायसिगौमोन आं आराम गोबानानै थाबाय थासिगौमोन ओमफ्राय जाम्बा खावलायाबा मा खालामनानै दङ बेरे फुंजानिफ्रायनो आंखौ मैनाथिया पेरेन्टस टाइम डेनि ना पेरेन्टस टाइम डे होनो बेरायनो हरगासिनो आंखौ आं थांनो बादों मा पेन बेले जेबो मिथिया आङो बे मालाय हारिनि बे गोसोलायनाय गोबालायनायखौलाय मा मोननोसै जोंहा बेखौ फालिनानैलाय ओरैनो नंखाय नङै फैसासो बरबाद जायो गैया आंहा बिदि फालिया जेबो मिथिया गारा आङो जेबो मिथिया फालिखायाबो आङो नांगौबा बे फालिनायनि फैसाजोंनो अमा बेदर सेरसे बायनानै न'आव हारसिं संनानै जाफैगोनलां बाल ना मा होनो दिनै अयथासार स्टेटास नायनो मोनसिगोन मानसिफोरनि पेरेन्टाइन्स डेनि सोरबा गिफ्ट होनाय सोरबा आखाइ हमलायनाय सोरबा ज' फट' लानानै गोबालायनाय सोरबा रेस्टुरेन्टआव थांनाय आरो सोरबा थाबायाव थांनाय ओमफ्राय आंहा ह बिसिनायाव उन्दुनो नायबाय था जाम्बा बायदि जाम्बायाथ' जाम्बा नङा र' थेवब्लाबो मेगन सायोना आंहा बिदि नुबाथाय आंनिबाथ' आसलथे बे पेरेन्टाइन डे ना मा होनो बियो मोजां मोनलायनाय दिनसो मोजां मोनलायनाय दिन माने मा गोसोलायनायल' दिन नङा बे सेंग्रा सिख्ला गोसोलायनाय बे नङा मोजां मोननाया गासिखौबो मोजां मोननाय जायो जेरै नेचार मिथिंगा हा दै बार एबा नोंनि न'नि फेमिलि गार्जेनफोर बिमा बिफा बिदा फंबाय आबै आबौ बेफोरखौ मोजां मोननाय जायो बेबो पेरेन्टाइन्स डे मानिनो हायो बिसोरजोंबो जोंहा गावनिजोंनो माइखौ मानो दरखार ओंखायनो गावनिजों नांगौबा अमा बेदर सेस्लायदो न'आव संदो जादो पेरेन्टाइन्स डे मानिदो बास आरो माथोबाव खावब्ला सना माबे आरो मा बिसिगोनलायब्रा बे आं जेबो हाया आं फालिया बिदि पेरेन्टाइन डेखौ ओइ जाम्बा लरगो आं नोंनाव जेबो बिनो होननानै फैयाखै जोंहा फुख्रियाव ना हानदों दिनै बेखौसो जानो नामा होननानै लेंफैदों आं नोंखौ फुख्रियाव ना हानदों आरो नोंस्रा दिनै औ सोर हानखो मा रावबो गैयामोनलाय नोंसिनाव दिनै माबा आयं मादै दादि ओमफ्राय आङो ना लाग्रा जादों बाल्थिङाव जों ज' हानदों र' थाङाबो माथो मा रावबो गैया जोंहा दिनै ओंखाम संग्रा पेटा फुड जाना फैनोसै आं नोंसिनावनो आरो सोमलाखौ लिंहरदो ज' फैनोसै मासेबां दुखु खाफालब्रा आंनालाय मासेबां दुखु खाफाल आबौ होनजालायनाय सिख्लाफोरजोंनो गैला सेस समबासो जाबाय हिनजाव मोनगोन ना मोनला जाखो आंलाय बे जिबनाव हिनजाव मोनगोन ना मोनला हिनजाव नांगौ आंनो हिनजाव ओइ सोमला मा सानहाबबाय दं नोंलाय बावलाय मैयाथि मा दिनै फुख्रियाव ना हानदोंनो ओंखाम लायना फैनो ओंखाम जानो फैनांगौ मैयाथिया ज' फैनोसै होनबा सोमला जोंहा दिनै फुख्रियाव ना हानदों जि बुरजा मोनथारदों नाखौ दे जोंहा जाग्रायानो रावबो गैया ज' जानानै ज' फैदो खावब्लाजों नोंजों दे नंगौ होमबालाय सासे जानो फैनांगौलै उदै बुंलायनाय उदै ब्रां जालायलाय टाइमाबो जाखाबाय नै 12 जानोसैयानो नै जाबायानो